बिदिथ' हगारनाङा ना हगारनो नाङा ना फिसाखौहाय बिदि माने गाज्रि खालामनो जिनिसफोरखौहाय बेबायदि खेबनानै हगारो नामा दानाबा बे फट' गाज्रिखौहाय नङाबा मुस्किल जागोन एफआइआर होनाय जाबाय जिदु मोनो मानसिया गखानाय नङा डाइरेक्ट बुंनानै माने फट' मोखांखौहाय माने गाज्रि एडिट खालामनायखाय आं बिराद रागा जोंदों दाख्लि थांनाय हरावहाय जिखुनु बेबायदि एडिटिं खालामनो नांलिया आंखौहाय एफआइआर होनाय जासिगोन आं डाइरेक्ट बुंहरखाबाय उनावहाय केमेरा बिनाय मानाय बिदि जानो मोननाय नङा आं डाइरेक्ट बुंखाबाय जाय हगारदों बिसोरो माने गनाय नंला आरोना आं बेखौनो खोन्थानानै होखाबाय जायनाव बे फट'आ दङ दाननानै लाखादो जिदु दाननानै लाया गनाय नंला आरोना आं बे खोथाखौ डाइरेक्ट बुंखाबाय आरो बे आंनि मोखां आखाइया गासिबो गोदोनायाबो आंनि खिन्थु बे माला होनायाबो बे नख्लिसो बिसोरो एडिटिं खालामदों आरो गेजेराव थानाय बाहागोखौबो माने बिसोरो एडिटिं खालामनानै होदों आं बेखौ मिन्थियो बिदि खालामनो नाङा मानसिखौहाय मालाबाबो आरो गनाय नंला बे खोथाखौ बुंखाबाय आरो बे फट'खौ लानायाव सोर दंमोन जोंनि मायानो दंमोन बेनो सिनायथि होगोन साखि होगोन आं माखौ लेंहरसै मा नों खोन्थाफैलाय बे फट' लानायाव नों दंना गैयामोन बे फट' लानायावहाय आं दङमोन बेबायदि मानो हगारनांगौ जाखो बिदिथ' हगारनाङा ना हगारनो नाङा ना फिसाखौहाय बिदि माने गाज्रि खालामनो जिनिसफोरखौहाय बेबायदि खेबनानै हगारो नामा दानाबा बे फट' गाज्रिखौहाय नङाबा मुस्किल जागोन एफआइआर होनाय जाबाय जिदु मोनो मानसिया गखानाय नङा डाइरेक्ट बुंनानै होखाबाय जोङो गनाय नङा हारा थारा मोननाय नङा डाइरेक्टखा बे खोथाखौ बुंनाय जाखाबाय जाथिना खुरमा होदों ना सोर होदों मानसिखौ सिनायाखैथ' बे बाराव नायदो गनाय नङा आरोना डाइरेक्टखा बेबादि गाज्रि मानो हगारनांगौ मानसिखौहाय आंबोथ' मानसिसोना आंथ' बेबायदि फट' लाफेरा सोरबाबो खेबनानै हरा आङो मिन्थिबाय आङो फिसा फिसौ ड्रेस गानो होननानै आं बेबायदि लंथं फट' लाफेराखै मिन्थिबाय आं बेबायदि लाया आंनि मबाइलाव चेक खालामफै आंनाव सोरनावबा मबाइलावहाय दङबा गोख्रै बेखौ दानबा दानाबा मुस्किल जागोन मानसिखौ सिनायाखैथ'